रायजोआव सोलिबाय थादों डिलिमिटेशननि थाखाय मोनसे थासारि बे समावनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोदान दिल्लीयाव सुप्रिम कर्टनि मोनसे सिनियर एडभकेट हानजाखौ लोगो हमफैदों। गोबां जायगाफोरावनो डिलिमिटेशनखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे गुबुन गुबुन आसामनि थामहिनबा बिटिसि हालामनि गुबुन गुबुन दल संगठनफोरा बे आयदाखौ लानानै थांनाय 27 मार्चआवबो सावरायलायनाय जादोंमोन आरो बे हाबाफारियावनो दुलाराय बर' फरायसा आफादा गोसोखांथि लाइबो गथायनाय जादोंमोन। एबसुआ बर' हारि आरो ट्राइबेलफोरनि जानानै डाइरेक्शन नागिरनानै सुप्रिम कर्टसिम पिटिशन गथायदों। बे समाव क'क्राझार अदालगुरि लकसभा बियाब आरो मोन 14 बियाबखौ दानो थांनायाव ट्राइबेलफोरनि रैखाथिनि जेबो खहा जाया आरो सिगांनि थाखानाय एसटि लकसभा बियाबखौ गोजोनै लाखिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों। लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा फोरमायदों 1 सप्तानि गेजेराव बेखौ लानानै सुप्रिम कर्टआव आर्गुमेन्ट आरो हियारिं जागोन होननानै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया दिल्लीनिफ्राय फोरमायदों। बे आयदाखौनो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बे दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बिथाङा फोरमायदों कार्बि आलं आरो डिफु बियाबाव रिजार्भेसन दङब्ला क'क्राझार लकसभा बियाबाव मानो रिजार्भेसन थानो हाया होननानै बिथाङा खौरांगिरिनि गेजेरजों गोख्रों सोंथि खालामदों। बे समाव फैबाय थानाय सुप्रिम कर्टनि हियारिंआव मा जागोन बे समाव गासैबो रायजो राजाफोरा बे आयदाखौ लानानै नेगासिनो। दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया सुप्रिम कर्ट अफ इन्डिया बेयाव जोंनि सिनियर एडभकेट आरो बिथांमोननि टीमजों जोङो सावरायफैदों। खारन आसामाव दायो डिलिमिटेशन जि खामानि बे सोलिगासिनो दङ समस्ति दाफामनाय पार्लियामेन्टारि एसेम्ब्लिनि आरो इलेक्शन कमिशन अफ इन्डिया जि हाबाफारिखौ मावबाय थादों दाख्लैबावै 27 मार्च 2023आव जोङो अलरेडि बिथांमोननो मेम'रेन्डाम साबमिट खालामबाय आरो बेबायदियैनो दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि जानानै आरो बड'लेण्डआव थानाय ट्राइबेलनि जानानै जोङो सुप्रिम कर्ट अफ इन्डियानिसिम मोनसे डाइरेक्शन नागिरनानै जोङो पिटिशन बा इन्टारल'किटरि एप्लिकेशन जोङो फाइल खालामदों जाहाथे जोंनि जे दाबि बे बड'लेण्डआव बा बिटिआरनि बे जिल्लायाव गासै मोननै पार्लियामेन्ट समस्ति क'क्राझार आरो उदालगुरि समस्ति लोगोसेनो 14टा एसेम्ब्लि समस्ति बेखौ दानाय थाखायाव बा बेखौ दानो थांनायाव जाहाथे खुनु कारनाव ट्राइबेलनि रिजार्भेशना बा एसटि रिजार्भेशना बन्सित जानो गोनां जाया आरो क'क्राझार लकसभा समस्तिया जेरैबायदि सिडिउल ट्राइब रिजार्भ जानानै दङ बे रिजार्भेशनखौ जोङो बाहाल लाखिनो थाखाय आइननि माने प्रक्रियानि गेजेरजों अनारेबल सुप्रिम कर्ट अफ इन्डियानिफ्राय जोङो डाइरेक्शन नागिरनानै बा इलेक्शन कमिशन अफ इन्डियानिसिम डाइरेक्शन जाहाथे बिथांमोना दैथायहरो बेनि थाखायनो जों मोनसे इन्टारल'किटरि एप्लिकेशन जोङो पिटिशन जोङो फाइल खालामबाय आरो बे अलरेडि रेजिस्टार्ड जाबाय आर्गुमेन्ट जागोन बेयाव आरो बिनि उननि समाव बे जि पिटिशननि सायाव जे सिस्टेमेटिक जि प्रसिडिउर बे सोलिबाय थागोन दा बेखायनो जोंहा मोनसे आइननि सायाव जोंहा फोथायनाय दङ आरो 6 शिड्यूल जि जोंनि बिटिआर जि काउन्सिल 6 शिड्यूला फर द इन्ट्रेस्ट अफ द ट्राइबेल 6 शिड्यूला जोंनि माने पलिटिकेल आरो जिखिनि राइट्स दङ बे राइट्सखौ प्रिजार्भ खालामनायनि थाखाय दा बेखायनो कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ लानानै डिफु 6 शिड्यूल काउन्सिलनि सिङाव डिफु समस्तिया जुदि मोनाब्ला जोङो मानो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' माहारि आरो बर'नि गासै हारिफ्रा मानो क'क्राझार समस्तिखौ जोङो रिजार्भ मोननो हाया बिनि थाखायनो जोङो दिनै सुप्रिम कर्टआव जोङो मोनसे पिटिशन फाइल खालामदों। गय गायग्रा आबादारिफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। थापा नार्सारियाव मोननो हागोन जाखांफु लाइमोनफोरजों बानायजानाय हाजो आरो हायेनावबो गायजानाय अर्गेनिक गय फुलि। थापा नार्सारियाव अर्गेनिक आदबजों बानायजानाय मोजाङैनो खिलिखांनाय गासै 20,000सो गेरेमसा गय फुलिफोर दं। बारा नङा फांसेयाव 60 रां होनानैनो नोंथांमोना गय फुलिखौ बायना लांनो हागोन। बुरजा लाङोब्ला खमायनायनि सुबिदाबो मोननो हागोन।
थाफा नार्सारिनि गुबै थङा क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोजों नांजाबनाय हरिनागुरि गामि हाथाइनि साखाथियाव। बे अर्गेनिक गय फुलिफोरखौ लांफैनोब्ला नोंथाङा 8011837272 नङाब्ला 9707460226 जानबुं अनजिमायाव थोंजोङै जगाजग खालामहरनो हागोन।